welcome back to the channel. Asa khalama nontamona mojangaiनो दङ नै दिनै सैटरडे जाहैबाय लास्ट डे अफ क्वारेन्टाइन किन्तु दिनै बेलासिनिफ्राय ओंखारनोसै एसे क्लास थ' गैया दिनै खालि मा सिलेबास फोरोंनांगौ फैगोन सप्तायाव बेखौल' पेरेन्ट्सफोरनो एसे मास्टारा खोन्थागासिनो नानिखौबो ओरैनो जिरायहोफादों एसे जिरायफादों बोथोराथ' बिदिनोसै अखा हागासिनो दासो एसे नागारदों दिनैना क्लासा खालि 15 मिनिटल' नालाय क्लास थ' नंखाया थाब जोबनायखौ नानिया खुसिथार भाई बोल लो छोटा बेबी उसका भाई है वो से बाय बंद कर दो बंद कर दो जल्दी से लीव ये थोड़ा सा बोल रहा था आज थोड़ा सा ही है ज्यादा लंबा क्लास नहीं आज मुझको बस थोड़ा सा ही करना है क्लास लंबा नहीं करना ठीक है तो मैम को बोलना मेरे को छोटा ही करना क्लास चलो अभी खाना खाएंगे अभी हाँ It's 11 o'clock मेरा टी शर्ट फट जाएगा फ्रेंड घाघरा चोली गाननो दुगैनानै गानथारबाय ओमफ्राय नै साथा गोदानबो मोनदों देखो वाव ये निकल गया रुक जा रो स्नेल वाले कोड एक सेकंड उसको ये देखो ये वाला ओपन होता है अपडेट गिरते हैं हां ये इधर निकल गया रुक जा उखा खांनानै साथा मोनबाय नोंहा थैंक यू बोला किंडर जॉय भी लेके आया चाचा ने क्या बात है और क्या लेके आया चाचा चला गया हैं चाचा नहीं इधर ही है चलो मैं दिख रहा हूं टोपी पहन के चला है टोपी पहन के आया कौन सा बंद कर हो गया बस हो गया साहब भाई ले हो गया बस कल देंगे इसको हैं नहीं गामिनि बाजाराव एसे ना लांफैदोंमोन मोनबाय ना मावा फवासे दे बिंसिखौबो लांदेरदे औ दंगाव बिंसिखौ हाब सुगोनांखै जानो हाया हेलो एवरीवन वेलकम बैक टू चैनल आसे क्या नाम मैं गैनी वाला मैं अंगठा मजां की तो ना इनी वाला मैं नोंनि मुङा मेहेर एसे बार जाफैदों गामिनि बार हाबाब सांबा गोबावनि उनाव दिनैसो ओंखारनो मोनबाय देखो क्या है ये ग्रीन दाउब' हेलो बाजारावबो थांबाय एसे ना मावा लानानै फैबाय गामिनि बाजारसो बांद्राय गिदिर नङा फिसा फिसौ जिनिस नांगौबा लायनो हायो अदलागुरि गामिनि देखो कौन सा कलर है क्या वो देखो मल्टी कलर ब्राउन वाइट ब्लैक सब है सब ऐसा क्यों है वो देखो उधर मुर्गी देखो हाँ सप्ता खनसेनि बारा ओंखारनो मोनाखै दासो ओंखारनो मोननानै मोजां मोनखाबाय गोसोखौ गेला जा रहा है पापा गेलाजार बारबोबाय गेलाजार दालां पापा पट्टी में नहीं जा रहा ना काऊ क्यों पट्टी करता है इधर किधर पॉटी करता है कौन पॉटी करता है काऊ इधर बाहर क्यों पट्टी करता है दे बेरायगासिनो बे दाबसेल' मिन्थिगौ आं हाखौ बाद बाखि मफाय दंथाय मिन्थिला टाइगर गुदि होनो बेखौ दाङार फिथिनि रबिबाराव सफैदों हायाव This is one thing that you miss when you're not in the village. Open space, greenery all around. एकदम सारी पलेना inside. Fresh air.
पलिउसननि नाम निशानानो गैया बाव बे दालाङा जाहैबाय गेलाजार दालां जोंनि गामिनि उन्दैयाव एकदम बे दैयावनो दुगैलाबायफैयोमोन अबयसे दाथ' दुगैजाला मैला जाबाय सिगां ओरै खिथुनाव बान्दो दं दां ओमफ्राय ओरै सिगांथिंबो मैला जाबोयो एसे खिन्थु गोदो उन्दैयाव एकदम दै साफा फैयोमोन बाव